खुलुमबाय लोगोफोर नोंथांखौ आंनि बे BTN Post Studio YouTube चेनेलाव गिबियावनो बरायनानै लाबाय। नोंथाङा थांनायाव नुखाबाय जे आथिखालाव मा सोलिगासिनो दङ जे सरलपारा पिकनिक स्पटनि सायाव रिएक्शन जादों दा। मा रिएक्शन जादों होनना बुङोबा नोंथांमोनाथ' एसे मिथिखाबाय फेरेंगा साराबो बिनि सायाव रिप्लाइ होदों आरो बे सरलपारा हालामनि रायजो राजा बिथांमोनाबो रिप्लाइ होदों। माने बेनि बाथ्राखौ आं नोंसोरनो एसे खिथानोसै जे सरलपारा ओनसोलनि एबा पिकनिक स्पट ओनसोलाव जायफोरनाखि सुबुंफ्रा दखान होनानै थायो, सोरबा साहा दखान, सोरबा चावमिन दखान, सोरबा गय दखान, सोरबा फिथाइ सामथाइनि दखान, सोरबा माबा माबि दखान माने होनानै एसेबाबो बिसिनि न'खर थांनानै थानाय न'खरा सोलिनानै दंमोन आरोना। दा दिनै बे सरलपारा माने पिकनिक स्पटखौ बन्द खालामनाय लोगो लोगो माने बिसिनि थांना थानायाव एसे प्रब्लेम नुजानो नागिरदों आरो। जेनेबा बिसोर मा खालामफिनो दाना दखानखौ बाहा होफिननो एसेबाबो सोलिदोंमोन, बे बाथ्राखौ बिसोरो दुखु गोनाङै फोरमायनानै होदों आरो। दा बेनि सायावनो आं नोंसोरनो खिथानो नागिरदों कि नोंगौ सरलपारा पिकनिक स्पट एबा मोनसे पिकनिक स्पटआव मेरिट्स एन्ड डिमेरिट्सआ थाखायो। फारसेथिं मोजां जायो, फारसेथिं गाज्रि जायो। दा बे आयदानि सायाव फेरेंगा सारा मा होनदों जे बे सरलपारानिनो ओरै सोनाब फारसे रायमना नेसनेल पार्क गोलैयो आरो बेजों दै बारनाय लामा खालामना होनानै बै बारि मानसिफ्रा मा होनना बुङो जौ लोंहैयो जाहैबाय आरो। जौ लोंहैयो, बायदिसिना जानाय खालाय दैफोन गारबोयो। दाना बेखौथ' नोङो अबेबा जिब जुन्थुआ मालाबा जाफैगोन, बिस गोनां जागोन, मालाबा थैनोबो गोनां जागोन। दा बेफोरबायदि जाउनावनो बेखौहाय मानि सरकारनि बिथिंनिफ्राय थरफनिफ्राय बेखौ बन्द खालामनाय जाबाय होननानै फरेस्ट नङा होमबा, फरेस्टनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बे सारा फोरमायदों। ओंखायो होनदों आरो जे बन्द खालामसेयावबो दिनैसिमबो बे सरलपारा पिकनिक स्पटखौ बन्द खालामाखै। मा जाहोनाव बन्द खालामाखै बेखौ माने बिथांमोनहा माने मिथिनो लुगैदों आरो थाबैनो बेखौ बन्द खालामगोन होननानै बिसोरो बुंबाय। बेराफारसेथिं रायजो राजाफ्रा जायफोरनाखि बाहाय दखान होदोंमोन बिसोरो खिन्थु बन्द खालामजानायखौ बादों आरो। बेनो जाहैबाय मा, सोरबा बे सरलपारा पिकनिक स्पट बेवहाय दखान होनानै माने न'खर संसारा सोरनिबा सोलिदों, सोरनिबा फिसा फिसौआ फरायनो मोनदों, नङा होमबा? बे मोनसे मेरिट जाहैबाय आरोना। गोबां हयथ 10-15-20 जेनेबा न'खरा बे सरलपारा पिकनिक स्पटआव दखान होनानै थांनानै दङ, नङा होमबा? दा बेजों लोगोसेयैनो फारसेथिं बे जाहैबाय मेरिटआव थांबाय, फारसेथिं डिमेरिटआव जाहैबाय मा, बे सरलपारा पिकनिक स्पटआव थाङै थाङै जेनेबा गोबां माखासे लाइमोनफ्रा दिनै जौ लोंनो आड्डा जाहैदों, सोरबा माने गाज्रि माखासे आखल आखुथायखौबो सोलोङा नङा सोलोंदों। पिकनिक स्पटआव थांनानै लोंना जानाय लेथ्रा बाथ्रा जादों, सानफ्रामबो जौ जुवाजों माने नांलाय खमलाय जायो, बेथ' नंखागौ। दा बेयो मोनफ्रोमबो पिकनिक स्पटआव जाया नङा जायो। दा बे आयदानि सायाव जों रायजो राजाफोरसो दा जोङो सालायजारि खालामनानै बाथ्राखौ जों बुंनांसिगोन आरोना। सरकारनि मावनाया मोजां जाखो ना बै जाय बे ओनसोलनि सुबुंफोरनि बुंनाया मोजां जाखो? दा जुदि बुङोब्ला एबा खालामोबा सरलपारा पिकनिक स्पटआव जाय थाङो बिसोरो थोबसेबो जौ सोनो मोननाय नङा, बेबायदि मोनसे खालामजायो नामा? बा गेटआवनो मोनसे स्किम खालामजायो नामा कि जायफोरनाखि बे सरलपारा पिकनिक स्पटखौ जेन'बा सालायगोन, नङा होमबा? बाहायनो मोनसे एस'सिएसन दङ ना, जायफोरनाखि खालामदों बिसोर गेटआवनो बेगफोरखौ सिग्रोमजोबनांगोन, गारिफोरखौ सिग्रोमजोबनांगोन कि बाहायखौनो मोनसे जेनेबा जौ लांनो मोना, जौ हाबहोआ, बिदि खालामजायो नामा पिकनिक स्पटखौ? माने गोजोनै बारहोहरनो थाखाय जेनेबा दाउ अमा बेदरा जाथों, खिन्थु जेन'बा लोंनाय जानायजों जेन' दाजाथों, बेखौ मोनसे खालामनो हायो नामा? मानोना जोंनि गोबां लाइमोनफ्राबो दासान्दि लोंनाय जानायाव एसे बेस्थ' जादों, लोंनाय जानायजोंनो देहा सोलेरफ्राबो गाज्रि जालांबाय। गोबां लाइमोनफ्रा जिउआव बेखारबो जानो हमगासिनो दङ लोंनाय जानायजों गफबनानै थानानै लेखा फरायनाय गारबाय, मोजां आखल आखु सोलोंनायबो गारबाय। बे फारसेखौ नायोबा बे पिकनिक स्पट बन्द खालामनाया मोजां आरो बेयाव नङा, आंथ' बुंगोन सरलपाराल' नङा, सरलपारानि अनगायैबो मोनफ्रोमबो पिकनिक स्पटआ जायफोराखि पिकनिक स्पटखौ दैदेनगासिनो दङ बिसोरो अननानै जेनेबा माबा मोनसे नियम खालामजायो नामा जे पिकनिक स्पटआव जौ सोनो मोना। बे बयनिबो थाखाय जागोन। कयजना होननो हागौ जे मा जौ सोनो मोनाबालाय मा पिकनिक जानांगौ बेलाय, मा पिकनिक स्पट जानांगौ बेलाय, जौ माने सोनो मोनाबालाय बोरै इन्टारेस्ट जानांगौ, जाया नङा, बे जाथावना नङा, सोरबाया बिदि बुंगोन आरोखि। खिन्थु बयनिबो मोनदांनाय, बयनिबो साननाय हनाय, बयनिबो बुजिनाया समान नङा नालाय। दा ओंखायनो दिनै बे सरलपारा पिकनिक स्पटखौ लानानैबो दिनै माने रिएक्शन सोमजिबाय, पार्क बन्द खालामबानिफ्राय बुंबाय। आरो
ओनसोलनि रायजो राजाफ्राबो दिनै बेखौ मा खालामबाय बन्द' खालामनो मोना होननानै माखासे मानसिफ्रा बुंबाय आरोखि दा आंनिफ्राय बुंगोन जुदि बन्द' खालामनो मोनाबा